बे समनि मोनसे गोनां खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया थांनाय 7 डिसेम्बराव गोदान जिल्लायाव हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहखौ लोगो हमनानै बिथांमोना मा सावरायनाय जादोंमोन बिनि सायाव आबुं फोरमायथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांबाय आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथायाव गोबां दफाफोर बेवहाय दंमोन आरो बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों जादों आरो बेबायदिनो थांनाय 7 डिसेम्बराव हादरनि नखर मन्त्रि बे नखर मन्त्रिखौ लोगो हमदों आरो बे लोगो हमनायनि गेजेरजों बिथांमोना मा सावरायनाय जादोंमोन बे समनि मोनसे गोनां खौरां बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन बिथांमोना मा सावरायनाय जादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होगोन। बिथाङा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' सानै एमपि रोनगोरा नार्जारी आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे जे दफाफोर दं बे दफाखौ मावफुंनायनि थाखाय थामहिनबा मावफुंनांगौनि थाखाय बे समाव गोसोखांलाय गथायदों आरो बिथाङा बुंथिदों जे 125 सिक्सुअल एमेन्डमेन्ट एक्ट बेखौ मावफुंनायनि सायाव थामहिनबा बेखौ सोदांनायनि सायाव गोनां बाथ्रा सावरायनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे सोदांनायनि गेजेरजों जे थोंजों हादरनिफ्राय रांखान्थियारि मदद आरो बेनि गेजेरजों मोन 8 बिफान थामहिनबा बे समाव मोन 8 गोदानै बिफान बे बिफानखौ मोननायनि थाखाय बा मोनगोननि बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। बिटिआर गोरोबथाजों सोमोन्दो लाखिनानै 125 डे कन्स्टिटिउसननि एमेन्डमेन्ट जानो गोनां दं जेराव जोंनि बिटिआर गोरोबथाजों लोगोसे गुबुन सिक्सुअल काउन्सिलनि बावहाय माखासे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दङ आरो जोंनि काउन्सिलनि थाखायबो बावहाय जोंहा मेम्बार बारायनांगौनि थाखाय बे एमेन्डमेन्टआ गोनांथार 60 मेम्बार बावहाय जानांगौ एकर्ड बायदि मोननायनि थाखाय आरो 280 जे फाइनेन्स कमिसननि बाथ्रा बे भारत संबिजितनि आर्टिकेल मथे बावहाय बिटिआरआव डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङ आरो बेफोर गासैखौबो गोख्रैयै मावफुंनांगौनि थाखाय आरो साबजेक्ट बारायनायखौ थिसननांगौनि थाखाय बे एमेन्डमेन्टआ जोबोद गोनांथार आरो बेयो दा फेब्रुवारि दानाव फैसिगोन होननानै बिथाङा खोथा होबाय। 125 सिक्सुअल एमेन्डमेन्ट एक्ट बेखौ सोदांनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों आरो बे बाथ्राखौ लानानै बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों जे फेब्रुवारिनि दानाव थामहिनबा 2025 मायथाइनि फेब्रुवारियाव बे बिलखौ लाबोनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि खोरोमदाव औवारिया आरो बेनि अनगायैबो जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया 5 बोसोर सोलिबाय दं आरो बे समावनो गोजोन गोरोबथानि बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव फैफानाय जे माखासे फसंथानफोर बे फसंथानफोरखौबो मावफुंनायनि सायाव नखर मन्त्रिजों सावरायनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया आरो फैगौ 2025 मायथाइयाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमायाव बिथांखौ थामहिनबा हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ हांख्रायनाय जादों आरो बे हांख्रायनायनि गेजेरजों थामहिनबा बिथाङा हादरनि नखर मन्त्रि अमित शाहया बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाहागो लागोन होननानै खोथा होदों होननानै फोरमायथिदों बिथां लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जे फसंथानफोर गिदिर फसंथानफोर बे फसंथानफोरखौबो थाबैनो मावफुंनायनि सायाव दाबि खालामनाय जादों होननानै बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया थारैनो मख'नांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे थानाय जे दफाफोर बे दफाफोरनि सायाव गोनां बाथ्राखौ लानानै हादरनि नखर मन्त्रिजों सावरायनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिदों जे बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोननो थाङाखै एक्स रेसिया मोनाखै दा बिथांमोननोबो थाबैनो मोनहोफुंनायनि थाखायबो दाबि खालामनाय जादों होननानै बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया आरो बे समाव बिथाङा मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै फोरमायनि। जोङो
डिसेम्बरनि 7 अक्ट'खालि भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोंनि बिटिआर मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' आरो रायजो सभानि एमपि आरो लक सभानि एमपि जोंनि सानै एमपिजों लोगोसे जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जों बयबो बेखौ नखर मन्त्रि बिथांखौ लोगो हमनाय जादों। मानोना बिटिआर गोरोबथाजों सोमोन्दो लाखिनानै 125 डे कन्स्टिटिउसननि एमेन्डमेन्ट जानो गोनां दं, जेराव जोंनि बिटिआर गोरोबथाजों लोगोसे गुबुन गुबुन 6 शिड्युल काउन्सिलनि बावहाय माखासे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दङ आरो जोंनि काउन्सिलनि थाखायबो बावहाय जोंहा मेम्बार बारायनांगौनि थाखाय बे एमेन्डमेन्टआ गोनांथार। 60 मेम्बार बावहाय जानांगौ एकर्ड बायदि मोननायनि थाखाय आरो 280 जे फाइनेन्स कमिसननि बाथ्रा बे भारत संबिजितनि आर्टिकेल मथे बावहाय बिटिआरआव डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङ आरो बेफोर गासैखौबो गोख्रैयै मावफुंनांगौनि थाखाय आरो साबजेक्ट बारायनायखौ थिसननांगौनि थाखाय बे एमेन्डमेन्टआ जोबोद गोनांथार आरो बेयो दा फेब्रुवारि दानाव फैसिगोन होननानै बिथाङा खोथा होबाय आरो बिनि थाखायनो जों बिथांनि बाथ्राखौ गनायदों आरो जोंनि दाबि मथे आरो जों बिथांमोनजों गोबां खेब सावरायबाय। भारतनि नखर मन्थ्रिनि अनगायैबो बिथांमोननि जे नखर बिफाननि मानगोनां हम सेक्रेटारि बिथांमोनहाबो गोबां खेब सावरायनाय जाबाय आरो बेबादिनो जोंनि बिटिआर गोरोबथाखौ सोमोन्दो लाखिनानै जेखिनि आद्रा थानाय आरो गोबां सेन्ट्रेलनि फसंथानफोर दङ, सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो बायदिसिना NIT दङ आरो बेबादिनो गोबां फसंथान जायफोरखौहाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव खालामनांगौ बेखौ गायसननांगौनि थाखाय जोङो बिथांखौ खावलायदों आरो लोगोसे जोंनि एबसुनि 57थि बोसोरसालि जथुम्मा जे जानो गोनां दतमायाव बेवहाय बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों आरो बिथाङा गाव बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा हरबाय। दा बिनि थाखायनो जों बिथांखौ बरायो आरो बेजों लोगोसे जोंनि गासिबो जे आद्रा थानाय जे केस विड्रलनि बाथ्रा बेफोरखौबो जोङो बिथांनि सिगाङाव आरोबाव फिन रायखांनाय जादों आरो बिथाङा बिनि सायाव गावनि नखर बिफानाव सावरायनानै राहा लागासिनो दं होननानै जोंनो फोरमायदों आरो जों बेफोर गासिबो आद्रा थानाय खामानिखौ जाफुंसारगोन होननानै मिजिंथिदों। मानोना जोंनि बिटिआर गोरोबथाया दिनै 5 बोसोराव आगान होगासिनो दङ आरो बेखौ लानानै जों बर' रायजो गासिबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बयबो बेखौ नेगासिनो आरो दिनै जोङो बे जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारखौ जों गोख्रैयै नारसिनगासिनो दङ।